1993 आव जेब्ला आसाम गभर्नमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव BSc एकर्ड खालामनाय जायो। बे BSc एकर्डआ जिहेतु जेबो सांबिधानिक रक्षनाबेक्षन बा सांबिधानिक जायाखै, कन्स्टिटिउशनेल सेफगार्ड गैयामोन। बेखायनो जोङो यां जेनेरेशना BSc एकर्डखौ जोबोद दुखु मोननानै थादोंमोन आरो बे समावहाय हथादै रिजेक्ट खालामनायनि बुंनायाबो स्ट्रेटेजिक भाबै एसे उसुबिदा जानायखाय जों दसे सम सिरि थादों आरो थाबैनो बे BSc एकर्डखौ जों मानिनो हाया होननानै रिजेक्ट खालामनानै जों बड' लिबारेशन टाइगार होननाय मोनसे अस्त्रधारी संगठन दादों। बे अस्त्रधारी संगठननि प्रथम फाउन्डार चेयारमेनमोन सिलागां बसुमतारिया आरो बिनि दैदेननायावनो जोङो BLTनि आन्दलनखौ संग्रामखौ जोङो सुरु खालामदों आरो मावलांबाय थादों। किन्तु दुखुनांथाव जाथाया जाबाय बिथांहा आरोबाव बे समावनो केन्सार जानानै होदों आरो केन्सार बे बेमारखौ लानानैनो बिथाङा जोंखौ दैदेनलांबाय थादों। नाथाय हथादै 1997नि दिनैनि दिनाव बिथाङा रुंसारि जानानै थांदों। बिथाङा रुंसारि जादोंब्लाबो बिथांनि दैदेननायावनो जि BLTआ संग्राम खालामदों, बे संग्रामनि दारैनो दिनै समग्र बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि जि हाबाफारि बियो बिनि दैदेननायाव जोंनि संग्रामाव जानाय BTC जि दाफुंनाय जादों भारत संबिधाननि 6 शेड्युलनि सिङाव, बे समग्रआव बिर सिलागां बसुमतारिहा गिदिरथार आरो बुंस' हायै रावजों फोरमायनो हायै कन्ट्रिबिउसन दं। दा बेखायनो जोङो गुबुना मानि एबा दामानि जोङो BLT हिसाबै बिथांखौ बिर नामाकरन होनानै बिर होननानै जों बिथांखौ सनमान होयो आरो आङो आसा खालायो समग्र बर' हारिया बिथांखौ बिर हिसाबैनो सिक्रिति होनो प्रयजन दं।